आब'आबा मिथिबाय ना माया आं दहाय सोमखोरखौ लोगो हमनो थांनायखौबा मिथिबायबाथ' मालाय जाखासिगोन आं दिनै गैलालै बे मिकिया खोन्थाफैदोबा मिकिया सेस आं दिनै रायजाखासिगोन आब'जों मादो रायखांनांगौ आयु बोरैबा नुफ्लांदोबा गैखालालां थैनायानो साबसिनसो आं फरायनोबो मोननाय नङासो आं बाराबा मिकिया खोन्थाखादो जानांगौ बियो नुदो बायदि मोनदोंमोन आं बिखौ खोन्थाखादों आंनिबा बियो दिनैनिफ्राय बारा लोगो हमनो हानाय नंलालै गोसथोनायफोराव थान्दा होनो हानाय नंला मोजाङै फरायनांसिगोन आं नङाबा आब'जों होख्लायजागोन आं ओरैनोबा जेरैबायदि राखा आयु बुथार जाखागोन आं आब'जों आयु हे सोर आब'आ मिथियाबानो जागौमोनहाय आब'आ मिथिथारनाङामोनहाय मिथिदोबा आं मा खालामबावगोन दा सोमस्रि सोमस्रि फरायदोंना मा सानबाय थादों नोङो ए आब'सो माथो मामोन आब' ओंख्रि ओंखामा मोनबाय नामा आब' नै गथ' नोंलाय माथो सोरबा सेंग्राखौ लोगो हमहैबाय थाग्रा जादों खदायबो बिदि नङा दे फरायनाया मोजाङै फरायनानै ला आं थासान्दियावनो बिब' ओरैनोबा इमान खस्थ' खालामना फरायनो होदों मोजां फरायनानै ला हे लोगो हमाखै मा आब' सोरनाय आं लोगोखौनो हमा रावखौबो आंना गोसोथोनायानो गैया ओरैनोबा बांद्राय थगायसुलि जाबायना नों गथ' आंनो खोन्थाखादों मैयानो सोर खोन्थानाय आब' नोंनो मानो नांगौ हा गथ' फिसा फरायनाया मोजाङै फराय दानो गोसोथोनानै लानो रोंदों नोङो देनां कलेज मोनबा लानो हागोन मोजां नागिरना मिथिबाय दानो लाथ'नाङा नानि दे मोजाङै फरायनायावल' गोसो होग्रो देनांनो मोनगोन बेफोरखौ दानो नङा मिथिखा गथ' औ जागोन दे आब' मा ओंख्रि संदों ओमफ्राय आब' लाइजों ना र' दसे उनाव मोनसिगोन दे फरायदे बेलेगाव थान्दा होथ'नाङा दे मोजाङै फराय आं ओंख्रि नायनि आयु इसर मिथिमारबायसो दानोथाय होजासिगौमोन आं जानाय नङाहाय बिदि लोगो हमबाय थानाया मालाबा मिथिबा फैजाथारगोन आं खाननैसो दायो साबथिं जागोन आं दिनैनिफ्राय लोगो हमला आं बेखौ